गसाइगाव महकुमानि गरुफेलायाव सारअन्थाइ गावनायजों मानै मोसौ थैदों। थाद'नो रोङै फिसा फिसा अखा हाबाय थानायनि गेजेरजों हादरसायाव दुर्गा फुजानि रंजाथाइ सान सोलिबाय थानाय समाव थांनाय हराव सारअन्थाइ गावनायजों गसाइगाव महकुमा सिंनि गरुफेलानि दक्षिण कैमारि गामियाव मानै मोसौ थैदों। जाथायनि सोमोन्दै मिथिनो हानाय बादिब्ला दक्षिण कैमारि गामिनि थागिरि समेन मार्दिनि न'आव सारअन्थाइ गावनायजों मोब्लिब मिटारा खामनायजों लोगोसे मोब्लिबारि मुवाफोरा सिलिंखार जालाङो आरो लोगोसेनो मानै मोसौआ थैयोब्लाबो न'खरनि सुबुङा गिदिर खैफोदनिफ्राय रैखा मोनो होनना मिथिना मोन्दों। आबाद मावनायजों लोगोसे हाजिरा मावनानै न'खर सामलायोमोन समेन मार्दिया। हरखाब सारअन्थाइ गावनायजों मानै मोसौ थैजानायनि उनाव न'खरा गोबां जेंनायाव गोग्लैगोन होनना गामियारि सुबुङा फोरमायनायजों लोगोसे दुखुथिया न'खरनो सोरखारि अनसुंथाइ होनांगौ होनना दाबि खालामो। मोर नाम किबा सोमेन मार्डी रात किबा दक्षिण कैमारी गाँव पोस्ट ऑफिस कैमारी गाम्बारी बिल पड़े राति 11टा मान बजात মানে বৰফপাত পৰি দুটা হালো গৰু মানে মৰি গৈছে আৰু লগতে কাৰেণ্ট মিটাৰবিলাক জ্বলি গৈছে। মানুহৰ কিবা ক্ষতি হৈছে নেকি? মানুহৰ ক্ষতি হোৱা নাই, কিন্তু ঘৰ কিবা বেৰাখন মানে ভাঙি গৈছে। তো ঘৰত কিমান গৰু আছিল? ঘৰত 4টা গৰু আছিল, মানে 2টা বাচি গৈছে আৰু 2টা মৰিল। তো আপুনি খেতি কৰে নেকি? আপুনি হয়, খেতি কৰে মই। তো এতিয়া কি ক'ব চৰকাৰলৈ? চৰকাৰৰ এই অনুৰোধ মানে যাতে এইটো ক্ষতিগ্ৰস্তবিলাক মানে সহায় কৰি দিয়ে যায়।